जि मोजां नुबाय आं अन्थाव बाथावनो मा अन्थाव इलाय एम्बुआव नायलाय मा होनगोन बेखौ एम्बु बुंला हेलो गाइस खुलुमबाय आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरनाय बावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ गाइस नै जोंहा दिनै मुभि नायनो थांनो ओंखारदों आरो दिनैनो रिलिज होखादों बे बुस्थुखौ माने बे मुभिखौ दिनैनो रिलिज होदों आरो बे मुभिनि नामानो जाबाय जवान शाहरुख खाननि खौनो नायनो थांनोसै माने अयथासार गरमबो नालाय एसि जानो थांनोसै अबेसे एसि फेन मोननैबो सलायना होयो नालाय एसियाव माने हाबनानै नायनोसै आरो एसे भिडिअ हलाव थान्दा थान्दानो एथ' गरमाव बेसे न' सिङाव हाबसोबाय थानो ओंखायनो माने आङो दिनै सानबाय फिल्मखौनो नायहैनोसै दिनैनो रिलिज होखानाय आरो बे फिल्मा माबायदि जागोन मिन्थिया ओरैनोथ' ट्रेलाराव मोजांखौनो नुदों ओमफ्राय मिस्टाराबो जास्ट दासो माने सफैनानै दुगैखाबाय बियो माने आंनो लेंहरबाय थाबाय आरो दिनै अबेसे डिउटि गैयामोन बेना ओमफ्राय हरथादै माने फिल्ड डिउटि थांनांगौ जानानै ओमफ्राय माने एसे खस्थ' जाबाय आरो बेना जेनेबा डिउटिनिफ्राय फैनाय लोगो लोगो ओमफ्राय नै दा दुगैखाबाय ओजोंहाय ओंखाम जाना फैखाबायना आरो दा ओंखाम जाला ओमफ्राय टाइमा जाबाय दा 3:30 ओमफ्राय दा जोङो थांनो ओंखारबाय आंथ' पुरा नै ड्रेस गानना लाखांखाबाय आंनाथ' रेडि जाना दंखायो आङो बियो आंखौ फन खालामखाबायमोन नालाय ओंखायनो रेडि जाना थाबाय ओमफ्राय गावहा दा दुगैगासिनो आरो बेसे गोबाव लायो नायनोसै ओमफ्रायो माने एकथायावनो थांनो गोनांमोन ओमफ्राय माने एकथायाव सुटि मोनासै माने मा होनो खामानिया जोबासै बिसिना डिउटिया बेखायनो दा जोङो 4:30निखौ नायनोसै आरो मा होनो मोनब्रै टाइम होगोन खनब्रै टाइम होगोन जेनेबा 10थायाव मोनसे 1थायाव मोनसे 1:30आव मोनसे ओमफ्राय 7थायाव मोनसे आरो दा 7थानिया हरद्राय जागोन नालाय ओंखायनो आङो 7थानिखौ नायला 4निखौनो नायनोसै 4:30निखौनो ओंखायनो हाखु दाखु ओंखारबाय ओमफ्रायो नायनोसै माबायदि फिल्मा नोंथांमोननोबो खोन्थागोन माबायदि फिल्मा ओरैनो न'आव थास्लायस्लाय एसे मुभि इन्जय खालामहैनोसै आरो ना गरमनि माथो खालामबावनो एफा गरमावलाय न' सिङाव हाबसो थानो ना ओमफ्राय गाइस गोबाङानो कमेन्ट्स खालामबाय दंमोन ओमफ्राय आङो रिप्लाइ खालामनो हायाखै मानो होनबा सासेनो रिप्लाइ खालामनायनिसै आं सानबाय माने खेबसेनो आङो भिडिअ'आवनो ज'नो होनखादोसै माने खेबसेनो होननोसै सबनिबो कुइसननि खेबसेनो एन्सार होनो सानबाय आङो नैबे आंनि उनाव थानाय बक्स फालेंनि प्राइसखौ सोंदोंमोन गोबां आगैमोनानो ओमफ्रायो बे बक्स फालेंनि प्राइसआनो जादों बारा दाम नङा आरोना 56,000 अनलि होनदों आरो मा होनो ओरैनोथ' GST गैयाबालानो एसे खममोन ओमफ्राय GST होनानै एसे बारा जाबाय जेरावबो GST होनांगौ जानोबाबो लोंनोबाबो गाननोबाबो जोमनोबाबो उन्दुनोबाबो जेरावबो GST नङाबानो जेबो जाला गाइस मा खालामनो आरो टटेल मा होनो 56,000 ओरैनोथ' बेखौ बेसे होन्दोंमोन मिन्थिबाय 70 ओमफ्रायो 70 होन्दोंमोन 70,000 ओमफ्राय खमाय 56,000आव लाबोबाय आरो होनदों आरो देन्जार आंबो खमायनायाव होनदों आरो सिगुन काटनि ओंखायनो एसे दाम बारा जादों अयनथ' इमान डिजाइन गैया नालाय एसे खम जेसेनो डिजाइन थागोन जेसेनो माने इयाव मा होनो इयो दानख्ल' दुनख्ल' बिबार बारा जागोन एसेनो दामा बारा जायो आरोना जेसेनो डिजाइन होगोन बा जेसेनो माने डिजाइन दाननायफोरजोंसो बारा जायोना आरोना जोंना डिजाइना नायलाय खमथारना ओंखायनो माने बारा लायासै आरो ओमफ्रायो एसे खमावनो मोनबावगौमोन जेनेबा अयन काटनिबा जोंना सिगुन काट नालायसो एसे बारा लादों आरो जेनेबा सिगुनफ्राथ' एसे दाम नालाय बेलेग दंफांफोरनिफ्राय बेयो माने लाइफ टाइम वारेन्टि दं आरोना बेयो जोंना एसे गाज्रि जाबानो रिफाइरिं खालामनो थाखाय फैगोन आरो जेनेबा लेंनाय लोगो लोगो कल खालामनाय लोगो लोगोनो फैगोन बेखायसो लादों जेनेबा बेलेग काटखौ मानो लानोना बेलेग काटखौ
इमान समायना रमायनानिखौ लानानै थाबनो जेनेबा 4-5 इयार्सनि उनावनो जेनेबा मा होनो दंफाङा गुन सुन खुबाथ' बिराद लस जागोन ना इमान दाम होनानै लानाय बेखायनो लानाय एसे मोजां दंफांनि लाबाय सिगुन काटनि ओरैनोथ' तितासाप माबा माबि काट दंमोन आरो इफोरबो मोजां तितासाप होनो बेफोरो ओमफ्राय इफोरो माने दाम गोसा आरो जिहेतु माने गोबां ब्रेन्डनि दङ गोबां रोखोम ब्रेन्डनि माने मा दंमोनथाय इफोरो जोबोद दाम गोसा आरोना बेयो जोंना माने बे जों जिहेतु दखान लादों बे दखान लानाया माने गोदानसो आरोना इमानखिनि रावबो मिन्थिथ'वा बेखौ ओंखायनो माने एसे डिसकाउन्टआव हरबाय आरो बियो बेनोसै आरो गाइस नोंथांमोना सोंनायखाय आं खोन्थाबाय बियो लादोंमोन 56 ओमफ्राय दा जोङो थांनोसै मा होनोमोनलाय बेखौ मा फिल्म होनदोंमोनलाय जवान फिल्म नायनो थांनोसै गाइस जाबायना थांसै खोमसियानो माने मा होनो न' सिङाव खोमसि जाबाय आरोना जों दा थांबाय थानोसै दायो लोगो मोनबाय दं दे गाइस स' गाइस फिल्मखौ नायना फैखांबाय न'खा मोजां नांबाय आरोना नोंथांमोनाबो नायदो मोजांथार दिनैनो रिलिज जादों दिनैनो नायनो फैखाबाय आरो फुरा जोङो माबानिखौ नायदों मा होनो जोङो 4टानिखौ नायदों आरोना 4टायाव दा मोनाबाय ओमफ्राय माबा मोनसे जालांखानोसै आरो न'आव जाहैबाय थाला ओंखायनो इयावनो जालांखानोसै आरो ओरैनो रेजें आदार जागोन हराव बारा गिलिर जाबाथाय उदैया थुम मोनो बेखायनो मिस्टारा नायगासिनो नायनोसै मा जानाय जायो फिल्मखौथ' एल'खा मोजां नांबाय मा अर्डार होनो नागिरदों नायदो मा दं एसे ओंखारबोबाय जोङो माबा मा होनो अर्डार होनानै बेदि आरो एसे सुइमिं पुलबो दं बेवहाय खोमसि अबावबा बेरायनो फैबाय जों अर्डार होनानै सफैबाय नै बेनो जाहैबाय साहि पनिर आङो रटि एना चिकेन फ्राइड राइस बाह नोंनासो गोथाव दिनै मिरामिस आरोना इना मिरामिस नङा आंना जानोसै नै एम्बुआ नायलाय एम्बुआव मासि मोजां गायदों आयु जि मोजां नुबाय आं अनथावनो मा सनथावथाव इलाय एम्बुआव नायलाय मा होनगोन बेखौ एम्बु बुंला जि मोजां गायखाबाय ओमफ्राय नुयो मैदेर जाखांबाय लोंखांबाय थांनोसै ने